नाङैनो साग्लोबदों कर'ना जिउसा भाइरास। होबथानायनि राहा लामाया खम बे भाइरासखौ होबथानो। भारत नाङैनो हाबफैबाय बे जिउसाया। गाव गावनो साखा-फारा जाना थानाया मोजां। निउज 24 बड'लेण्डनिफ्राय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ आरो रायजो-राजा मोना कर'ना जिउसानिफ्राय बारग'नो साग्रिद जा, साग्रिद था। भारत हादोरा बुहुमनि मादाव नैथि सुबुं अनजिमानि हादोर। सुबुंनि थुबुरथि मेल-मिथिं होंगो-दोंगो जायगानिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। सावथुन मुलुगनि कनिका कापुरनि सोलेराव कर'ना जिउसा मोनदों। दायो भारतनि हादोरगिरि भवनाव कर'नानि गिलु-बालु सोमजिनाय नुनो मोनदों। जाहोनाव हादोरगिरिनि आरो हादोरनि गासै खामानिखौनो दोनथ'बाय होनना हादोरगिरि रामनाथ क'विन्दआ फोसावदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा कर'ना भाइरास होबथानाय जुनै 2020 मायथाइनि 22 मार्च गाबोनखौ जनता कारफिउ फोसावदों। बे कारफिउआ फुंनि 7 रिंगानिफ्राय हरनि 9 रिंगासिम थागोन। बयखौबो बै सानाव न'निफ्राय ओंखारलांनो होआखै। जनता कर्फ्यू यानी जनता के लिए, जनता द्वारा खुद पर लगाया गया कर्फ्यू 22 मार्च रविवार को सुबह 7 बजे से रात 9 बजे तक सभी देशवासियों को जनता कर्फ्यू का पालन करना है।